morning लोगोफोर आंना दिनै डिउटि गैया आं दायो फुंनि ओंखाम जायाखै नालाय ओंखायनो दायो सायनो लायदों मैफ्रायखौ सायनोसै आं दा नायलांबाय थादो आं भिडिअखौ माब्रै जायो आलुजों संनोसै बे मैफ्रायखौ आङो भाजा संनोसै दायो बिलाइखौ सायग्रोना लाग्रोनोसै ओमफ्राय देन्थाखौ दा सायगोन आंना केमेरायाबो मोजां नङा थेवब्लाबो आं भिडिअखौ बानायबाय थायो आंनाव मबाइल गोदान मोनबा ओरैनो मोजां बानायबावनोसै नै ओमफ्राय बे हाबाय आं देन्थाया बेखिनिया दंबावो सायनो ओमफ्राय गैला दे होमबा दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर